गिबि गिबियावनो आंनि जेएसपी एडभाइस 365 चेनेलनि गासै नायगिरि आरो भिउवारफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। आथिखालनि बोथोरा जाबाय MP इलेक्शननि बोथोर बा बिसायख'थिनि बोथोर। बे बिसायख'थिनि बोथोराव मोनफ्रोमबो दोलो हान्जानि सुबुंफ्रा गाव गावनि बिजाथिखौ माबोरै सोलोयै बुद्धियै देरहासार खालामनो हायो बिनि सायाव गोबां नंनायनि नङिनि गोबां खोथाखौ बुंनानै देरहासार जानो नाजाबाय थानायखौ जों नुदों। सोरबाया आरो नकलि अरुणोदय फर्म होनानै बिथांमोनखौ लुबैथो दिन्थिनानै माबोरै गावनि हान्जायाव लांनो हायो बेफोरबादि खामानि मावनायखौ जों नुबाय दङ। नाथाय आथिखालनि एमपिनि बिसायख'थिया फैगौ 7 मेआव जोंनि क'क्राझार लकसभा समस्तियाव जाबाय। गुबुन गुबुन आसामनि दाब दाब जायगायाव जाखांलांबाय आरो जाबावनो गोनां दङ। दा बेफोरखौ नोजोरथि बोनानै स्पेसियेलि जोंनि बर' कमिउनिटिनि मानसिफोरनि गेजेराव बे दरं उदालगुरि समस्ति आरो 1 नं क'क्राझार लकसभा समस्ति बे मोननै समस्तिखौ लानानै बर'फोरनि गेजेराव ओरैबादि उखुन्दै खुग्लुंनाय राजखान्थियारिनि जि दोहौ बे जाबोबाय दं। बबेबा बायदि जायगायाव गावजों गाव बुलायलायनाय, सोरबा अरुणोदय फर्म राननायखौ लानानै दावराव दावसि केस होनाय आरो बुलायनाय बेफोरबादि जाथाया जोंनि गेजेराव जाबाय दं। नंगौ, गणतन्त्र सुबुं दारा हादोराव बयहाबो गाव गावनि भट होनानै गाव गावनि मोन्थायखौ लानो हायो आरो बे भटनि जोहैनो नोंथांनि न'खर, नोंथांनि समाज, नोंथांनि हादोर आरो गासै सोरगिदिं बिथिंखौ जों रैखाथि होनो हायो। राजखान्थि नङाब्लाबो जोङो सरकारि भाबै राजनिति गेलेनानै सरकार दालायनानै खामानि मावाब्ला बे ओनसोल आरो बे हादोरनि जौगानायनि खामानिखौ मावनो हाया। जायनि जाउनाव गोबां सुबुंफ्रानो गाव गावनि केन्डिडेटफोरखौ माबोरै देरहासार जानो हायो बेफोर बुद्धि कौशलफोरखौ लानानै गोबां गामि ओनसोल आरो टाउन नोगोरफ्राव हाबनानै देरहासारनायनि मुकुटखौ गावनि बिजाथिफोरखौ गानहोनो थाखाय नारा नाथा नाजायो। आरो सोरबा बायदि दैदेनगिरिया गाव गावनि पलिटिकेल पार्टिनि मिशन आरो भिजनखौ बुंनानै सैथो खोथाखौ बुंनानै सोरबाया देरहासार जानायनि मिजिंखौ लायो। नाथाय सोरबा बायदि सुबुङा माबोरै भट समावल' रायजो राजाफोरनो थाखा फैसा लुसोमनानै आरो सोरखौबा नंखाय लुबैथि होनानै बिसोरखौ माबोरै थगायनानै देरहासार जानो हायो बिनि आसिला लानानै खामानि मावबाय थानायखौ आथिखालाव जोंनि बिटिसिनि मैखोम जायगा क'क्राझार बादियाव देरहासार जानो थाखाय नाजागासिनो दं। आरो स्पेसियेलि बुंनो थाङोब्ला मैखोमै बर'फोरनि जेंना जेंसिफोरखौ समाधान खालामनायनि गुदि बा गुबै जायगाखौनो जोङो बुंनो थाङोब्ला क'क्राझार लकसभाखौनो बुंनांगोन। मानोना क'क्राझार लकसभायावनो बांसिन बर' सुबुं दङ आरो बे क'क्राझारनि दैदेनगिरिफ्रानो बर' जातिनि थांनाय थैनायखौ लानानै गोबां खामानि मावबोबाय थानायखौ जों नुदों। पिटिसिनिफ्राय दिनैसिम ट्रेक्टरनि मुगासिम बेफोरबादि खामानि मावबोबायखौ नुबाय थादों। आरो बिनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव सोरबाया जातिनि इस्युखौ बुंफ्लानानै गोबां खेब मन्त्रि MLA जाबोबाय। नाथाय दिनै बर' जातिया जाबादि जौगाथायनि लामायाव मोनफैनांगौमोन बेखौ मोनफैनो हायाखै। नाथाय मैखोमै आन्दलननि बैथाखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथां उपेन्द्र नाथ ब्रह्मआ बर'नि थाखाय मोनसे आलादा हादोर सोरजिनायनि मोनसे थांखि लानानै आन्दलन खालामदोंमोन आरो बिथांनि माखासे आइडिय'लजि फिल'सफिखौ बावलांनानै दिनै माखासे जोंनि दैदेनगिरिफ्रा खालि मन्त्रि MLA जानाय, बिल्डिं दालान लुनायनि खोथाखौल' लानानै बिथां उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जि मुसुखाखौ बिथांनि थैनाय आरो जोनोम सानावल' फालिनायखौ जों नुनो मोनो। नाथाय बिथांनि जि आइडिय'लजि फिल'सफि आरो बर' जातिखौ माबादि बुहुम दरबाराव दैखांलांनायनि जि सिमां सेपारेट स्टेट अफ बड'सनि बेखौ लानानै खामानि मावनो थाखाय बिथाङा ओंखारबोदोंमोन। आरो जायनि जाउनाव खोब दुखुनांथाव खोथा अबथिरा समावनो बिथाङा मुंख्लं जालाङो। जायनि जाउनाव दिनै माखासे
दैदेनगिरिफ्रा सेपारेटेड बर्डर्सखौ नांनो थाखाय जेरै BLTनि जोहै बिथां हाग्रामा महिलारिया गोख्रों नाजानायनि जोहै BTCआ आथिखालाव दाजाबाय आरो BTCनि बे बिथायावनो आथिखालनि दैदेनगिरिफोरनि जि राजखान्थि गेलेनाय आरो गेदेर गोलाव जानाय आरो करोड़ थाखानि बिगोमा जानायनि बिथाया बे BTCनि जोहैनो दाजादों आरो बे BTCनि जोहैनो बर'नि राव हारिमु सोदोमस्रि गासैबो रैखाथि मोनदों। जों बुजियो BTCआ मोनसे भारत संबिजितनि आयेन गान्थिनि जोहै 6 शेड्यूलिंग एरियाखौ लानानै मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ आथिखालाव मोनबा जाबाय मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ लानानै गोग्गोयै जोंनि ट्राइबेल कमिउनिटिनि सेफगार्डनि मोनसे बे साबिखाथिमोन। नाथाय बे सेफगार्डनि साबिखाथिया 6 शेड्यूलिंग काउन्सिलनि माखासे नेमखान्थिखौ आथिखालाव गोगा खालामनो थांनाया रोखा जाबाय आरो बे BTCखौ रैखाथि खालामनायनि साबिखाथिया दिनै बर'फोरनि आखायावनो दङ। मानोना BTCआ पार्लामेन्टआव एमेन्डमेन्ट खालामनायनि जोहै गायसनजानाय मोनसे बिथा, बे बिथाखौ खुनु सुबुङा लोरसोर खालामनो हाया, जायनि जाउनाव दिनै बिथां प्रमद बर'आ आरो उरखावगोरा आरो गोबां NDPनि दैदेनगिरिफ्रा सभारेन बर'लेण्ड आरो सेपारेटेड बर्डर्सनि खोथा लानानै मिजिं लानानै बर'फोरनि जौगाथायखौ लानानै दिनै जोंनि गेजेराव मोनथाम गोरोबथा जाबाय BECनिफ्राय BTC, BTCनिफ्राय BTR। दा खोब दुखुनांथाव खोथाया जाबाय BECनि दिनाव जाबादि बर'फ्रा जौगानांगौमोन बेबायदि जौगायैखौ होननानै BTC आरो BTCनि जोहै आरो बांसिन गोहोजों मोननो हायो नामा बेखौ नोजोरथि बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बैथा हमनानै सेपारेटेड स्टेटनि गोदान स्ल'गानखौ लाबोफिनदोंमोनब्लाबो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां प्रमद बर' आरो लरेन इस्लारि मोना जाबादि बर'फोरनो मोजां मोनसे एरेन्जमेन्ट लाबोनानै होफैनांगौमोन, बिथांमोना खालि BTDखौ BTR खालामनायखौनो मोनसे रादाय बादि लाबोनानै माब्रै बिथां हाग्रामा महिलारिखौ गादिनिफ्राय होखारनानै गादिखौ दखल खालामनो हायो बेखौल' नोजोरथि बोनानै खामानि मावबोबाय थानायखौ जों नुदों। जायनि जाउनाव दिनै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव मोननाय BTR रेकर्डनि माखासे क्लजफोरा जाबादि समाव दान जानांगौमोन, मावफुंजानांगौमोन, दिनै दिनैसिम मावफुंजायाखै। बर' फरायसालिफ्रा बेसरकारि फरायसालिफ्रा सरकारि जानांगौमोन आरो गोबां कलेज इउनिभार्सिटिफ्रा प्रभिन्सियेलाइज जानांगौमोन। नाथाय दिनै बिथां प्रमद बर'नि सरकारनि दिनाव बिथांमोना फैलार जादों आरो बिथांमोना नंखाय खोथा बुंनानैनो दिनै BTCनि गादिखौ लादों आरो नंखाय खोथा बुंनानैनो दिनै बिथां प्रमद बर'नि सरकारा दिनै जोबलांनायनि लामायाव फैगासिनो दङ। जों बयबो मिथिगौ बिथाङा दुलाराय बर' फरायसा समनि दिनाव जेब्लासिम आलादा हादोर मोना अब्लासिम बे एकर्डआव सहिहोआ आरो गाव मन्त्रि MLA EM CM एबा गावब्राबो जाया होननानै बुंदोंमोन आरो बिथाङा BTRनि दफाफ्रा मावफुंजायोब्ला सासे मन्त्रिनि दरखङाव थांनानै गाव सुइसाइड जानायनि खोथाखौ ससियेल मिडियानि जोहै बयबो रायजो राजाफ्रा मिथिगौ। दा जों गोथौयै अध्ययन खालामना नायोब्ला आथिखालाव BTCआव मैखोमै मोननैल' हान्जा बर'नि गेजेराव दं, बे जाबाय UPPL आरो BPF। दा UPPL आरो BPF मोननै दोलोनि गेजेरावनो दिनै BTCनि खाफाल दानायनि साबिखाथिया दं। नाथाय आथिखालनि मुगायाव सोरबादि दैदेनगिरिनो जोंनि रायजो राजाफ्रा भट होयोब्ला आथिखालनि BTCनि माखासे दफाफोरा लांजानाय आरो BTCनि 6 शेड्यूल काउन्सिलखौ सिफायनो नाजानाय जि थासारि, असमिया कमिउनिटिनि इन्टेलेक्चुवेलफोरनि जि फाव फान्दायनायाव सानैसो नेताफ्रा दिनै गफबनानै दङ आरो बिथांमोननि जोहैनो बर' जातिखौ दिनै फोजोबस्रांनायनि लामाया रोखा रोखा नुजाथिदों। दा बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला 6 शेड्यूल काउन्सिलनि माखासे जि मोन्थाय, बे मोन्थायफोरखौ बिथां CEM बिथां प्रमद बर'आ जाबादि रैखाथि होनांगौमोन दिनै रैखाथि होनो हायाखै। BTCआ गावहानो गाव खुंथाय गोहो दङ, बे गाव खुंथाय गोहोनि
मोनसेबो पावारखौनो बिथाङा बाहायनो हायाखै आरो बिटिसिनि माखासे जेंना आरो बिटिसिनि थाखानाय पावार एन्ड फांसनफोरखौ समाधान खालामनो थाखाय गोबां बर' रायजो राजाफ्रा मिजिं थिदोंमोन बिथां प्रमद बर'नि जोहै बिटिसिया खोब मोजाङै जौगागोन नाथाय नुनो मोनबाय बिटिसिनि थाखानाय गोहोफ्रा दिनै फारि फारि गोमालांनो हमदों आरो माखासे बिटिसि ओनसोलनि बर' फरायसालिनि जेंना बेफोरो समाधान जायाखै बे सरकारि फरायसालिफोरा सरकारि जानांगौमोन सरकारि जानो हायाखै बिटिआर एकर्डनि माखासे दफाफ्रा कमिसननि जोहै 6 दाननि गेजेरावनो मावफुंनायनि खोथामोन नाथाय दिनै फारि फारि बिटिआर एकर्डनि जों फैफानाय माखासे फसंथानफोरखौ रिजेक्टेड खालामनाय खोथाया जोंनि गेजेराव नुजाबाय आरो बेखौ आरटिए होनायनि जोहै बयबो मिथिजोब्बाय दा बेफोरखौ नोजोरथि होनानै दिनै बर' रायजोफोरनि गेजेराव मोनसे बिग्रायखांनाय फैदों दि बै एनडिएफनि दोलो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव दिनै बड' पिस एकर्ड जादोंब्लाबो दिनै बड' पिस एकर्डनि जोहै जाबादि बिनि क्लजफ्रा इमप्लिमेन्टेसन जानांगौमोन बेफोर क्लजफ्रा इमप्लिमेन्टेसन जायाखै नाथाय बेखौ नंखाय रादाय होनानै दिनै आसाम गभर्नमेन्टआ दिनै बर'फोरखौ थगायगासिनो दङ आरो बे बिटिआर एकर्डनि क्लजफोरनि दफाफोरनि फसंथानफोरखौ दिनै आसाम गभर्नमेन्टआ रिजेक्टेड खालामदों बे रिजेक्टेड खालामजानायनि गुदियावनो दङ बिटिआर एकर्डआ मोनबो आयेन गान्थिनि जोहै गनायथि मोनाखै जायनि जाहोनाव दिनै पार्लामेन्टआव बिल पास खालामनानै बियो भारत संबिजितनि आन्डारनि बबेबा मोनसे आर्टिकेलनि आन्डाराव बेखौ रादाय खालामनाय जानांगौमोन बा बियो आयेनाव हाबनांगौमोन बे आयेनाव हाबैनि जाहोनावनो दिनै थोंजोङै बिटिआर एकर्डनि माखासे फसंथानफ्रा आरो बिटिआर एकर्डनि क्लजफ्रा दिनैसिमबो मावफुंजायाखै दा बेखौ नोजोरथि होनानै नायोब्ला बिथां प्रमद बर'नि डाबल इन्जिन गभर्नमेन्टनि लिडारफ्रा दिनै बिटिआरनि क्लज आरो दफाफोरखौ मावफुंनो गोबां फेलें जादों बिटिआर एकर्डनि जोहै एनडिएफि बिदा फंबायफ्रा जेनेरेल एमनेस्टि मोननांगौमोन साधारन समाधान मोननांगौमोन बिथांमोना समाधान मोनाखै बिथांमोना दिनै जेलावनो दङ सोरबाया फासिनि अर्डार जाबाय सोरबाया जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानांनायनि साजा मोननांबाय दिनै एनएलएफबिनिफ्राय 65 आरो एनडिएफबिनिफ्राय 62 केडारफ्रा सेन्ट्रेल आरो स्टेट जेलाव जोबनानै दंबाय दं दा बेफोर सोरगिदिं बिथिंखौ नायोब्ला बिटिआर एकर्डनि जोहै बेफोर जेंनाफ्रा समाधान जानांगौमोन नाथाय दिनै बिटिआर एकर्ड मोननायनि उनाव गोबां नेताफ्रा बुंनो सानो बड'लेण्डआव पिस फैबाय सोरखौबा जोबथेसालियाव जोबनानै दोननानै सोरबाया राजाबादि सासन खालामनानै करोड़ करोड़ थाखानि बिगोमा जानायानो मोनसे गोजोन नङा बेयो मोनसे अशान्ति मोनसे थासारि जोंनि गेजेराव लाबोनानै होफैबाय दं जायनि जाउनाव दिनै बर'फ्रा गावजों गाव नांलाय खमलाय जानाय थासारिया फैफिनगासिनो दङ दा बिटिसि सासनाव थानाय बिथां प्रमद बर'नि सरकारा दिनै जोबनायनि लामायाव फैबाय 4 बोसोराव आगान होबाय बे 5 बोसोरनि गेजेराव बिथांमोना बिटिआर एकर्डनि गासै इमप्लिमेन्टेसनखौ मावफुंना होनांगौमोन कमिसननि मथै बेखौ 6 दाननि गेजेरावनो मावफुंना होनायनि खोथामोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथां दिपेन बर'आबो बुंबाय थादोंमोन बिसायख'थिनि सिगां एबा 6 मासनि गेजेरावनो बिटिआर एकर्डनि क्लजफोरखौ मावफुंनांगौ होननानै बिथांमोना गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों बुंनोब्लाबो दिनै सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टआ डन्ट केयार खालामनानै दिनै बिटिआर एकर्डनि क्लजफोरनि दफाफोरखौ मावफुङाखै आरो बिनि दफाफोरजों थाफानाय माखासे फसंथानफोरखौ दिनै बिथांमोना मावफुंनो हाया होननानै सावरायथायनि गेजेरजों जों फोरमायथिदों दा बे बयबो मिथिगौ दा 10 खान सरकारि कलेज जादों होननानै बमा गावलुनानै खाना जादोंमोन नाथाय कलेजाव थानाय एमए पिएचडि एलएलबि नेट आरो स्लेट मोननाय गोरों गोरा सुबुंखौनो बिथाङा दिनै थगायनाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना खोथा आरो बे बिटिआर एकर्डनि जोहै बर' ओनसोलाव थानाय फरायसालिफोरनि जेंना आरो बर' सेंग्रा लाइमोनफोरखौ साख्रि होनायनि खोथा गोबां खोथा होनानै बिथां प्रमद बर'आ बर' लाइमोनफोरखौ बिसायख'थियाव बाहागो लाहोदोंमोन आरो भट होदोंमोन
मोनसे भट होब्लानो नखरसेयाव साख्रि मोनसे मोनगोन होननानै बुंदोंमोन आरो एनडिएफबि बिदा फंबाय थामहिनबा बर' लाइमोनफोरखौ 10,000 पेरामिलिटारियाव सोनाय जागोन होननानै बुंदोंमोन। नाथाय बे सोरगिदिं बे बिटिआर एकर्डनि जोहै फैफानाय माखासे दफाफोरखौ बिथाङा गादियाव थानानै जाबादि इनिशिएटिभ लानानै बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय नारसिननांगौमोन बेखौ नारसिननायखौ नुनो मोनाखै। दा बे खोब दुखुनांथावना खोथा। नाथाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा थोंजोङैनो राजखान्थिजों लोब्बा लाफानानै दिनै दरं, अदालगुरि, सनितपुर आरो बिटिसि ओनसोलावबो थोंजोङै बिबारनि बिजाथिनो भट होनाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना खोथा। बिथांमोना गेजेरनि मानसि जानानै बिथां प्रमद बर'नि उइक पइन्ट आरो हाग्रामानि उइक पइन्टफोरखौ बुंनो हानाय जानांगौमोन। बिथांमोना थोंजोङै राजखान्थि खालामनायखौ गोबां रायजो राजाफ्रानो दुखु मोननायखौ फोरमायथिदों। दा बियो जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना खोथा। नाथाय बिटिआर एकर्डनि क्लजफोरखौ भट होबानो बा दिलीप शइकियानो भट होबानो बा सोरबा एनडिएनि बिजाथिनो भट होबानो दि बिटिआर एकर्डनि क्लजफोरा जाफुंगोन होननानै आथिखालाव मिजिं लाथावना थासारि गैया। मानोना दिनै बिथांमोननि डाबल इन्जिन सरकारानो आसामावबो आरो बिटिसिआवबो दङ। दा डाबल इन्जिननि सरकार थासेयावबो बिथांमोना दिनैसिम बिटिआरनि क्लजफोरखौ आबुङै मावफुङाखै आरो बिटिआराव दाजाबनाय आरो दानख'नाय जि थासारि बेयो जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना खोथा। दिनै बर'फ्रा हाइकर्टआव 12 गं गामिखौ दानख'नायनि खोथा होननानै बुंदोंब्लाबो दिनै 800 गामिया दानख'जानायनि लामाया रोखा जानानै दङ। थारैनो जुदि बिटिसिआ दानख'जायोब्ला खोब गिनांगौ दङ। मानोना बिटिसिआव आथिखालाव 41 गं गामिखौल' दाजाबनाय जाबाय होननानै फोसावनायखौ जों नुनो मोनदों। नाथाय बेबो एसेम्बलियाव बिल पास खालामनानै बेखौ सोनाय जायाखै होननानै जों मिथिगौ। दा बेखौ नोजोरथि होनानै नायोब्ला जोङो मोननायनिख्रुइ बांसिन गोमानायखौसो जों नुनो मोनो। आरो बिटिआर एकर्डजों लोगोसे बर' कसारि वेलफेयार काउन्सिल बिनि सिमा बिनि इलेक्सन जेबो जायाखै। दा जोंनि बिटिसिआबो सेटेलाइट काउन्सिल बादि जानानै दङ आरो बिटिसिजों मोनखानाय गोहोफ्रा दिनै फारि फारि गोमालांगासिनो दङ। जायनि जाउनाव दिनै बिटिसिखौ रैखाथि खालामनायनि दावहा फोथाराव ओंखारदों। दिनै आइएएस, आइपिएस, एसिएस, आर्मि रिटायार्ड आरो प्रिन्सिपाल लेक्सारार बिसोर आजिरा मोननायफ्रा दिनै बेखौ जिउयै माहामै रैखाथि खालामनो थाखाय दिनै बिसायख'थानि फोथाराव ओंखारदों। दा बेयो बर' जाथिया खोब खैफोद सिमायाव दङ। बे खैफोदनिफ्राय रैखाथि मोननो नांगौब्ला जोंनो आथिखालाव सासे गोग्गो लेखा गोरों सासे सुबुं, जाय सुबुङा इंराजि हिन्दीयाव एक्सपार्ट आरो दिल्लीयाव थांनानै बेफोर खोथाफोरखौ फोरमायहैनो हागोन, बेफोरबायदि केन्डिडेटखौ हरनानै जों बर'नि जि गोमालांनो हमनाय बिटिसिनि जि काउन्सिलनि जि गोहोफोर बे गोहोफोरखौ लाबोफिननायनि गोनांथि दङ होननानै आं सानो। लोगोसेयावनो बर' रायजो राजाफ्रा दिनैनि बे क'क्राझार लकसभायाव जा थासारि सोमजिदों बेफोर थासारियाव जेरै सोरबाया नकलि अरुणोदय फर्म रानलाबायनानै रायजो राजाफोरखौ थगायनाय जि थासारि आरो गावनि नंगुबै पलिटिकेल पार्टिनि मिशन आरो भिजनखौ बुङाबासिनो बिथांमोना गोबां लाइमोनफोरनो सोरनोबा 1 लाख, 2 लाख, 10 लाख, सोरनोबा रांनि लुबैथि दिन्थिनानै दिनै भट आदाय खालामनो गामि गामि हाबनायखौ जों नुनो मोनदों। आरो गोबां गोरों गोरा सुबुंफोरखौ कौटि कौटि थाखा जों बायनानै जाहाथे फैगौ बुब्लियाव एनडिएनि बिजाथिखौ देरहासार खालामनो हायो बेखौल' नोजोरथि होनानै खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बिथां प्रमद बर'आ बुंदोंमोन गावनि सरकार फैयोबा जाख्ल'नायखौ होबथागोन आरो 5 लाख बर'फोरनो साख्रि होनाय जागोन आरो 13 इउनिटै कारेन्ट फ्रि होनाय जागोन आरो न'खरफोरनि बे सरकारि हाफोरखौ सरकारि खालामनाय थामहिनबा पाट्टा खालामना होनाय जागोन होननानै बुंदोंमोन। नाथाय गासै बिथिङाव बिथांमोना जाबादि खामानि मावनांगौमोन दिनै बिथां प्रमद बर'नि सरकारा मोनसे फेलियर गभर्नमेन्ट। बिथाङा बर' जाथिनि जानानै दिनै मोनबो खोथाखौनो बुंनो हायाखै। दिनै बिथां हेमन्त बिश्व शर्माया बुंगासिनो दं मिथिं दावथिंफ्राव आंनो बिटिसिनि चिफ, आंनो आसामनिबो चिफ मिनिस्टार होननानै बुंबाय थानाय खोथाया जोंनि बर' जातिखौ खोब लाजि फोनांनाय जादों। मानोना
संबिजित खान्थि बादियै BTC आव जोंहा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार थामहिनबा चिफ दङ। चिफ थासेयावबो दिनै बिथां शर्माया आंनो BTC नि चिफ, आंनो आसामनिबो चिफ मिनिस्टार होननानै बर'फोरखौ लाजि फोनांनाया जोंनि बर' बिदा फंबायनि थै आरो गोलोमदै गारनानै लाबोनाय BTC खौ लाजि फोनांनाय जादों। जों मिथिगौ BTC आ मोनसे मिनि स्टेट होननानै बुंजायो, मानोना BTC आव गासैबो गोहोफ्रानो दङ, खालि फाइनेन्स आरो हम बे मोननै पावाराल' BTC गैया। बे मोननै पावारखौ मोनबानो BTC आ फुल फ्लेजेड मोनसे स्टेटआव महर मोनो। दा एफाबां मानि गोहो गोनां मोनसे काउन्सिल आरो गावनि ओनसोलखौ बेंनो थाखाय आयेन दानो हानाय आरो बावहा गावहानो थामथि आरो ब्रैथि थाखोनि साख्रि होनो हानायनि जि मोन्थाय, बेफोर मोन्थायखौ दिनै खोमाना लानांबाय। रोंगौथि गैयैनि जाहोनाव दिनै हानि रेभिनिउनि जि खाजोना, मानास नेसनेल पार्कनि बा अरां बायदि बायदि ओनसोलनि जोंनि नेसनेल पार्कफोरनि टेक्सफोरखौ जों थोंजोङै बै समाव बड'लेण्ड ट्रान्सपर्टनि थाखाखौबो थोंजोङै बाहायनो हायोमोन, हानि खाजोनाखौबो बाहायनो हायोमोन। मानास आरो नेसनेल पार्कफोरनिफ्राय मोननाय रेभिनिउफोरखौ जों बाहायनो हायोमोन। दा दिनै बेफोर रांफ्रा थोंजोङै आसाम गभर्नमेन्टनि बाख्रियावसो हाबहैयो। दा बेफोरखौ नोजोर बोनानै नायोब्ला जोंनि BTC नि जि मोनखानाय जि गोहो, बे गोहोखौ बिटिआर रेकर्डनि जै मोनफा मोनफा खोमाना लालांगासिनो दङ आरो जोबथा बुब्लियाव बिटिआर नि जि सिक्स सिडिउलनि जि बेरा, बे बेराया बायजोबनानै बियो मोनसे जेनेरेल ओनसोल बादि जानानै बर'नि राव हारिमुवा गोमालांनायनि बे बोथोर जानानै फैगासिनो दं। बेनिखायनो जोंनो 2022आवबो गोग्गो सरकार लाबोनो नांगोन आरो आथिखालावबो सासे गोरों MP दैथायहरनानै जों देरहासार जानो नांगोन। दा जोङो नायसोमनायनि जे दरं, अदालगुरि आरो क'क्राझार ओनसोलखौ गिदिंनानै नुनाय बादिब्ला दरं अदालगुरियावबो बिथां दुर्गा दास बर'आनो BPF निफ्राय देरहागोना रोखा जानानै दङ आरो आथिखालाव 1 नं क'क्राझार लकसभायावबो बिथां खाम्फा बरगयारियानो देरहासार जानायनि रोखा फोरमानखौ दा नुनाय बादि जागासिनो दङ। मानोना ख्रिस्टान कमिउनिटिनि मानसि आरो मुस्लिम कमिउनिटिनि मानसिफ्रा गावसिनि धोरोम आरो गावसिनि जिउ रैखाथिनि थाखाय भट होनाया रोखा जाबाय। दा बेखौ नोजोरथि होनानै नायोब्ला फैगौ बुब्लियावबो BPF आ आब' प्रमिलानि दारायनाय समाव नैथि जायगा लानो हादोंमोन आरो बिथां नबसरनाया बिथाङा जेनदोंमोन। नाथाय बिथां नबसरनाया जुदि नकलि सार्टिफिकेट लानानै जुदि गेलेयामोनब्ला बा गेलेनो मोनामोनब्ला आब' प्रमिलायानो देरहासार जागौमोन। बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला सिगांनि BPF नि थासारि आरो आथिखालनि बर' जाथिनि खैदां खैफोदजों मोगा मोगि जानांनाय बे थासारियाव दिनै साफ्रोमबो बर'फ्रानो भट होनो थाखाय मोजां केन्डिडेट नागिरदों आरो BTC खौ रैखाथि खालामनायनि दावहायाव नामिदों। दा बेखौ नोजोरथि होनानै नायोब्ला आथिखालाव 1 नं क'क्राझार लकसभायाव बयनिख्रुइ रोंसिन रासिन आखा फाखा सिगांनि डिपुटि चिफ बिथां खाम्फा बरगयारिया गोबां एक्सपिरियेन्स दं आरो बिथाङा हिन्दी इंराजि जेरावबो एक्सपार्ट। हिन्दी इंराजि बुंनो हायाब्ला दिल्ली बायदि राजचन्द्रआव थांनानै बर'नि बा बे BTC ओनसोलनि जेंनाफोरखौ बुंनो हाहैगोन बेखौ जों मिजिं थिनो हाया। मानोना नबकुमार सरनाया लेंगुवेज प्रब्लेम थानायनि थाखाय दिनै क'क्राझार लकसभानि जेंनाफोरखौ जाबादि दिल्लीयाव थांनानै बिथाङा बुंबाय थानांगौ बेखौ बुंनो हायाखै। दा बेफोरखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला दिनै बर'फ्रा UPPL आरो BPF बे मोननै खोथाखौ बावगारनानै जोङो थोंजोङै सोरबादि बिजाथिखौ भट होनानै देरहासार खालामब्ला बर' जाथिनि रैखाथि जागोन आरो साफ्रोमबो बर'साफ्रा दिनै गावनि खाफाल दानायनि दावहायाव बयहाबो बर' बिमाखौ रैखाथि खालामनायनि गोनांथि दं। मानोना दिनै बिटिआर रेकर्डनि जोहै जाबादि जों जिउ रैखाथि जानांगौमोन जिउ रैखाथि जानो हायाखै आरो BTC आव EM फोरनि बिसाना दिनै बर'फ्रा मानो सादल' मोनदों आरो मानो सादाइना गुबुन माहारिया मोनखो आरो जोंनि बे काउन्सिलाव बर'फ्रानो दिनै गुबुन माहारिजोंसो खुंजागासिनो दं। बेखौ नोजोरथि होनानै नायोब्ला बेफोरनिफ्राय रैखाथि मोननो नांगौब्ला जों थोंजोङै जों रैखाथि लामाखौ नागिरनानै सासे गोग्गो बिजाथिनो भट होनानै जों देरहासार खालामनांगोन। मिजिंथियो फैगौ बुब्लियाव
साफ्रोमबो बर'साफ्रा थोंजोङै राजनितियाव ओंखाराखैब्लाबो बिबेक भट होनानै जोंनि सासे गोरों बिजाथि जाय गोरों बिजाथिनि जोहै बिटिसि ओनसोलनि माखासे जेंनाफोरा समाधान खालामजागोन बेखौ नोजोरथि होनानै जों खामानि मावनांगोन। मानोना बिबारनि जा केन्डिडेट बे केन्डिडेटआ मालाबाबो दिलीप सयकियाथ' एन्टि बड' सुबुं। बिथाङा बुंदोंमोन अदालगुरि लकसभा जानांगौ होननानै लिरनाय पार्लामेन्टआव गैया एबा खुनु नेमखान्थि गैया बेफोरबादि बुंदोंमोन। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादाबो अदालगुरि लकसभा जानांगौ होननानै बुंदोंमोन आरो गोबां आफादफ्रानो बुंदोंमोन। नाथाय बर'फोरखौ थगायनायनि सोलो खालामनानै दरं अदालगुरि होनानै बे समस्तिखौ सोरजिनाय जादोंमोन आरो क'क्राझारखौबो बै समाव जेनेरेल समस्ति खालामनो नागिरदोंमोन। नाथाय बर'फोरनि नारा नाथा नाजानायनि जोहै क'क्राझारा दिनै ST रिजार्भआवनो थाफैबाय। बेयो जोंनि थाखाय खोब गोग्गाथावना खोथा। बेनिखायनो आं फैगौ बुब्लियाव जोंनि मानसिफोरखौ गावनि बेसेन गोसा भटखौ हैनानै देरहासार खालामगोन होननानै मिजिंथिबाय आरो बिटिसिखौ रैखाथि खालामनायनि बिबाना दिनै नोंथांनि आखायावबो दं। आं बांद्राय गोलाव भिडिअखौ खालामनो सानला, एसेयावनो फोजोबनो नाजानाय। जोबथा बुब्लियाव आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि नायगिरिफोरनिसिम हरनानै दिनैनि आंनि बे कन्टेन्टखौ फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' हारिनि।